लानानै लोगोसे जोंनि दा सोलिबाय थानाय CM कापखौ मुंख'नानै हादरनि गाहाय मन्थ्रि बिथाङा बाख्नायनाय मोनसे मेसेज होदों। नोंथाङा बिनि सायाव माबाफोर? बियो मोनसे जि बड'लेण्ड CM कापखौ मानगोनां इन्डियानि प्राइम मिनिस्टार बिथाङा गावनि मान कि बातआव लाबोनाया बेयो बर'फोरनि मोनसे देरगाथाव बाथ्रा। मानोना बे हालामाव जोङो माब्लाबा जोङो बेबायदि खेबसेयैनो फोथाराव ओंखारनानै गेलेनायनि मोनसे खाबु बियो गोलाव सम गैलामोन। आरो दिनै बिटिआर रेकर्डनि उनाव गोजोन मोनसे थासारिखौ गनायथि होनायजों लोगोसे बयबो गोसो खुलायै गोसो गोजोनै गेलेनाय मोसानाय मुसुरनाय बेबायदि मोनसे जि थासारि बेखौ नोजोर बोनानै जि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बेबायदि मोनसे माने जोंनि थुलुंगानाय जोंनि ओनसोलनि दावगानायनि मोनसे बियो मोनसे आगान गेलेनायजों फुटबल फोथाराव आरो बिनि थाखायनो बेयो जोंनि थाखाय मोनसे माहारिनि देरगाथाव मोनसे बाख्नायथाव मोनसे बिथांनि नोजोरजों बिथांनि बुंफोरनायजों रेडिअ'आव मान कि बातआव ओंखारनाया बेयो जोंनि बयनिबो थाखाय बेयो गनायथाव मोनसे बाख्नायथाव थासारि आरो बियो अरायसम बेबादिनो जोंनि गनायथि सिनायथिया जायगा मोनगोन होननानै जों मिजिंथियो।